Karena di situ lah. नायफैदो एबा सालाकाथि बांगालपारायाव मोनसे बिबाय दर्शन जादों नालाय बिथांमोनहा संफैदों अमा दिसि आदै अमा दिसिलायावसो ओमफ्राय दाउ लकेल आदै दाउ लकेल अके आदै मुदुफुल आलु नैबे बेनो ना मुरखन्थ'आ आसा सनफिस लाबोग्रा जोंना थेंक इउ आं मोनदों बेबादि सालायोना जों मिथियामोन आंनोसो मबाइलाव बिहामजोफ्रा खिथाबाय थायोमोन आरो बेवहाय दिनै मोगथाङाव नुनाय जाबाय आरो आनैमोनखौ सनिया थोरसियानो बुंजोब्बाय आरोना सयथिबो थोरसियानो जायगा गैला बेना जानायावबो राननायखौ होथारसै जोंना अके बा बरिया हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि चैनलाव फिर से बरायहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोङो सालाकाथि बांगालपारायाव थांगोन आरोना हाजोबारियाव जोंथ' माने बिबाय दर्शन खुंनायखौ नुफेराखैनो आरोना दिनै फार्स्ट टाइम नुगोन आरोना सनथामना दर्शना जोबजासिम नायलांबा जाबाय स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामदो लेट्स गो फाइनालि सफैबाय हाजो खाथियाव सफैबावबाय Oh my god, okay क्या Karena di situ lah. Ini aku mau hitung man gue hong, mau hitung aja. Di mana musim dia? Kau lah nih, ini pukul video kalan Video mana tu? Dia akhirnya kamu dah sih. Ini lah tu angsian. Bori pun. Pasti itu ngau pasti. Namu dah kusum, pun nak pun bosan sih. Komedi sosok ni. Aku ni sampai kau munjuk. Kamu cip kosong tadi. Oh, coba. Oke. Nama itu koloni kosong tadi. Asli bisa main saja.
बिनि उनाव दङ बाजै दङ जोंहा आरोबाव बाजैजों आरो फैयै थांबाय गामिनि मानगोनां गावबुरा कामेस्वर दैमारि बिनि उनावनो दङ गामिनि ओनसोल मानगोनां कालिचरन मुसाहारि बिनि उनाव आं दं खरा खोबनो आखाया गाव दंखौ बिनि उनाव दङ जोंहा बिबोनां उदां दैमारि बिनि उनाव दङ फंबायफोर बिपुल ब्रह्म बिनि उनाव दङ जोंहा पबित्र फंबाय बिबो फंबाय दाख्लै एसेबां थालांबायसो नामा गैथ'ला माबा बरार गारियाव मोनहैनाय श्री रैसुमै ब्रह्ममोना बसुमतारी आरो बिथांनिनो मिसेस दंफैयो जोंहा बैनाय बिथांखौबो एसे सिनायथि लानो थाखाय खावलायसै बर' गारिनियाव थालांनो हागौ बिनि उनाव आंनि फिसाला दङ बसुमतारी ओमफ्राय बिनि उनाव दङ जोंहा बै मौसुमि बसुमतारी ब्रह्म दांथलाव मोनलांनाय बियो आंनि बिनानावखौ आरो बिथांनि माबाया हासबेन्डआ फैदोंना फैयाखै बैयो कृष्ण ब्रह्म बिथांखौ फैयो आरो माखासेफोर बै धीर नार्जारि बिथां दङ ओमफ्राय सोर सोर दंबावो ओमफ्राय बिथांनि दनेन्द्र नार्जारिनि मिसेस दङना गैया गसंथाबो पुलिस लादों आरो दांथलनि जोंहा गुमै दङ बै जोंनि गुमै बिथाङा बोरैबा नाम आरो बिथांनि मिसेस दंना गैया आरो माबा दथा दंफैयो आच्छा नै होबाय जोंना खसार होनब्रा खसार दा लागोन ओंखायनो अमा दिसिया दे अमा दिसिलायावसो ओमफ्राय नै आदै नैबाव नायबावदो आदै दे बेलाय नैबाव आदै मामा मा बेलाय बे दाउ लकेल आदै दाउ लकेल आदै ओमफ्राय नैबाव मा दं लाब्रा आदै मुरुहुल आलु मटर सयाबिन मासि जाथावलै मरिगन्थ बानाय नागिरदों मरिगन्थलायावसो नै मरिगन्थ बानाय बरिया ओमफ्राय नै बिसोरो हाजो खाथिनि संग्राबो जाहैबाय बिसोरो नैबे बेनोबो ना मरिगन्थआ आच्छा बरिया मोजां आदै नै आङो आदै नोंसोर नायबाय थायो दे नै जोंना किउटिया जलफि होफैदों आरोना थेंक इउ बेबि जलफि लाबोग्रा जोंना थेंक इउ सुनानै लाबोथारबाय
जल फिसादों लोगोफोर Winning sir UK Narzari. Này, Erna horde. Hai, hinle. Hai. Deh. जोंना आजाया फट' लानो नागिरदों आनै देरसिन आरोना बेयो जोंनि ओमफ्राय गामिया खोन्थादो दे जोंना दांथल गामि निलिबारि दांथल आदसा औ ओमफ्राय जोंखौ नुना माबायदि मोनदों मोजां मोनदों बेबादि सालायोना जों मिथियामोन आंनोसो मबाइलाव बिहामजोफ्रा खिथाबाय थायोमोन आरो औ बेवहाय दिनै मोगथाङाव नुनाय जाबाय आरो आनैमोनखौ जोंथ' नुहैफेराखै खोनाफेराखै दिनै मोगथाङावनो आलासि जायो माथो जोंनि दिनै नुबाय आरो औ बेनोसै आरो औ दे थिंखियाव होनलायदो वेलकाम होनलायलायनो नै नायग्राफ्रा जोंना आनैया खोन्थादो दे आं बोरै खिथानो आं बिसिनि माबाखौनो मिथिया आं हाबा जाखांबायमोन ए हाबा जाखांबायमोन माने आं हाबा जाबा बै माफिया जन्मआवनो गैयामोन ए ओमफ्राय फरायनो थाफैदोंनो फरायनो थाफैना 1 मास ना 2 मास बे माबाया आगैया बाबाया दा बेंगालराव मारा मारा थांखो माला माला बिदि हाबा लानानै गथ' जावजा जालायखो मिथिया आरो आबै जाया होमबा औ सालाखाथि बांगालपारानि माइ आरोना एकदमबारे हाजो खाथियाव दिनै मा सिस्टेम जादों आरोना मोनगुलायबाय ओमफ्राय हाजो खाथियाव नै न' दङ आरोना नै आनैजों दसे फटक लाफैदो आरोना जोंहा नै Wow, kepa boria. Moजां जादोंथ' ओमफ्राय जोंहा मादैमोनहा आब'मोनहा जाजोब्बाय आब'मोन मादैमोनहा जाजोबथारबाय नालाय न'खरखौ खर्म खुंग्राया नै बेनो होनबाय थायो नै बेनो मेना बाजैयानो ले बाजैया बेनो मेन न'खरनि खिन्थु गाहायसो आरो कमेडि होजानाय दे मा आइटेम संनायफ्रा जोंनाव दङ अमा दं लकेल दाउ दं ना दं मैथा ना दं दालि लाब्रा आदसा पाब्लिकआ बुंदों बिराद गोथाव होननानै मा होनो बेनो जोंनि आइटेमा जोंनाथ' गोथाव जाखायो नै नायफैदो एबार सालाकाथि बांगालपारायाव मोनसे बिबाय दर्शन जादों नालाय बिथांमोनहा संफैदों बिथांमोना जोंनि गोदोनि क्लासमेट आरोखि ज' फरायो माबायाव BTBSआव फरायनाय नै बेलाय बिसोरबो जुनियरफोर माबायदि जोंनि माबासो फेभारेटसो ना राननायखौ होथारनोसै जोंना भिडिअ लानाया दे मा बिलाय अमा बे मैथा बरिया नै थिगैनो दं बरिया जालायदो दे बरिया मोजाङै जालायदो ओंखाम जानोसै नै दासो जोंहा नै आनैया होख्लायबाय राननाया ओमफ्राय बिस्राबो जानोसै नै ओमफ्राय जोंना बाजैया रानगासिनो आरोना बाजै गोदान जाथ'वाखै आयं नाथाय आं जाया आरोना आयं आं जाया बेबो जाया बिजि थैनो आं जायालाय बिजि थैगोन होबाय जोंना दालि ना खर' जायाखौ ना बिथै जाबाय मोदोम बिथै जादों
लाब्रा सनिया थोरसियानो बुंजोब्बाय आरो ना सयथिबो थोरसियानो जायगा गैला बेना जानायावबा निफ्राय हरदो जा साफा नुयो हा दिनै जाफाफिननो मोनाखैनो जाम्बि जाबाय जागोनसो लोगोफोर दिन्थिबाय थाला आरोना नोगोर गोथाव गोथाव नोंथांमोना जानो लुगैगोन आरोना आयं देरसिन आरोना नै आयंआ थांसिगोन आयं हिन्जावाबो थांसिगोन दे आयं दे आयं सनासो जोंना नायग्राफ्रा क्लास फ्रेन्ड नायदो लोगोफोर क्लास फ्रेन्ड बे जाहैबाय जोंहा बिदाया मोनलांदों बाजै आनैखौ मोनलांदों आफानि बिनानाव बिराद मिनिलन्स दै जाबाय दा